प्रमद बर'आ गावहानो भबिसतआ दिनै खोमसि जानानै दं। प्रमद बर'आ मानो दिनै रायजोफोरजों होसोजाखो? बुरियाव UPPL आ 0 जानो थांगासिनो दङ। सिथाखौ खावना लानो धंस जादों। थिग बेबादिनो प्रमद बर'आ धंस जाहैगोन, UPPL आ धंस जागोन। नीलुत सरगारिया 4-5 नाम्बाराव थाहैगोन। UPPL खौ दिनै बिदाय होनो थाखाय साफ्रोमबो रायजोआरि रेडि जानानै दं। इन्ट्र भिडिअआव जायखौ नुदों बे जोबोद इन्टारेस्टिं। बेनि फोरमानखौ आङो जोबनाय फारसे होनो थांगासिनो दङ। लोगोसे दिनै मोनसे राजनितिक हान्जाखौ मानो रायजो राजाफ्रा बिदाय होनो सानो? मोनसे राजनितिक हान्जानि सामलायनाय गभर्नमेन्टखौ दिनै मानो रायजो राजाफ्रा सापर्ट होआखै? जायनि जाहोनाव गभर्नमेन्टआव थासेयावबो UPPL दोलोखौ नागारनानै गभर्नमेन्ट गैयै BPF दोलोआव हाबफैगासिनो दं। दिनै बिनि सोमोन्दै दामाखा सावरायगोन। हेल' एभ्रिवान, वान्स अगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। बाथ्राया मा? प्रमद बर' सालायनाय बिटिआर सरकारखौ दिनै गावसिनिनो चेयारमेन, मेम्बार, रायजो राजा बिथांमोना नागारनानै सरकार गैयै, फैसा गैयै BPF दोलोआव मानो हाबफैगासिनो दं लोब लोब? दिनै BPF दोलोनि फैबाय थानाय इयुनाव माने फिउचारा ब्राइट जानो थांगासिनो दं नामा? दिनै UPPL नि फिउचारा खोमसिनि लामायाव थांगासिनो दं नामा? रायजो राजाफ्रा मोनसे दोलोखौ, मोनसे दलखौ त्याग खालामनाय, नागारनाय मानि मा? बे दोलोआ आरो बे सरकार सालायनाय दोलोआ जेबो खामानि मावनो हायाखै। रायजोनि साननाय हनायफोरखौ सुफुंनो हायाखै। रायजोनि थाखाय गासिबो नङाबाबो 100आवथ' 60% हानांगौ। नाथाय जों नुनो मोनबाय, राजाफ्रा नुजोब्बाय, मिथिजोब्बाय, 1%बो UPPL दोलोआ सालायनाय बिटिआर सरकारा रायजो राजाफोरनि गांनाय उखैनायखौ 1%बो सुफुंनो हायाखै। 100आव 100% बा 90% होनाखै आं, 60% 70%थ' हानांगौ। जायनि जाहोनाव सापर्टार्सखौथ' बार होबावदो, गाव गावनि कर्मिखौनो नायसननो हायैनिनो दिनै दोलो नागारनानै सोरबा MLA, MCLA बाबो, सोरबा EM बाबो दलखौ नागारनो, दोलोखौ नागारनो गोनां जादों। चेयारमेन, मेम्बार फैनायखौथ' हिसाब सारा आरो सावरायगासिनो दं, कन्टिनिउवासआव दंगासिनो दं। प्रमद बर' सारनि नेतृत्व होनाय UPPL दोलो एबा बिटिआर गभर्नमेन्टआ दिनै रायजो राजाफोरखौ मा खोथा होदों? बाथुलखौ मै बेदर होननानै फाननो खनसेल' हागोन, नेक्स्टआव हाबफिनला। बे खोथा होनाय मथे गासिखौबो हाजोबगोन। बा नों जाथावथारिखौ मानो खोथा होआ? मानो प्रतिश्रुति होआमोन? कमिटमेन्ट मानो होआमोन? होबाय जाबाय दे। अनेक कमिटमेन्ट होनाय दं रायजो राजाफोरनो, जायफोर मोनसेबो मावफुंजायाखै। नाथाय नोङो हानायखिनिखौ कमिटमेन्ट होमोन, बा नोङो एथ' बुरजा कमिटमेन्ट्सनि गेजेराव मोननैसोखौ मावफुंनानै देखायनो। 1 भट 1 जब गैया। मा लाबोगोन, मा इनस्टिटिउट लाबोगोन, रायजो राजाफोरनि थाखाय सुइजारलेण्ड बानायगोन, बन खन्द्रा थानो मोनला, औवानि दालां थानो मोनला, सुइजारलेण्ड जोंलायलायनाय गैया, मोनसेबो गैया। जायनि थाखाय रायजो राजाफ्रा UPPL दोलोखौ अट'मेटिकेलि बिटिआर गभर्नमेन्टखौ, बिटिआर सरकारखौ नागारनो गोनां जादों। फैबाय थानाय इयुनाव अब्ला BPF नि फिउचारा ब्राइट। स' अब्ला बेखौनो गुवार महराव माने इलाबरेटलि आदा प्रहलादआ मा फोरमायदों बेखौ नायलांबानो जाबाय। जोबजासे नायनानै कमेन्ट्स हरबानो जाबाय। प्रमद बर'आ गावहानो भबिसतआ दिनै खोमसि जानानै दं। प्रमद बर'आ मानो दिनै रायजोफोरजों होसोजाखो? बुरियाव UPPL आ 0 जानो थांगासिनो दङ। सिथाखौ खावना लानो धंस जादों। थिग बेबादिनो प्रमद बर'आ धंस जाहैगोन, UPPL आ धंस जागोन। नीलुत सरगारिया 4-5 नाम्बाराव थाहैगोन। UPPL खौ दिनै बिदाय होनो थाखाय साफ्रोमबो रायजोआरि रेडि जानानै दं। बेरेखा दोलोआ एबारनि इलेक्सनाव जोङो फेक्टर जागोन बादि मोनाखै। मानोना UPPL आ जेबादि दा सरकार सालायदों,
बिथांमोना माने गासिबो लक्ष्मण रेखा बारलांजोब्बाय लक्ष्मण रेखा बारनानै जेब्लानाखि सीताखौ खावनानै लांदों माबाया राबना गाव धंस' जाहैदों थिग बिदिनो प्रमद बर'आ धंस' जालांगोन दिनै इउथ्सफोरखौ थगायबाय दिनै महिलाफोरखौ थगायबाय छात्र छात्रीफोरखौ थगायबाय मास्टारफोरखौ स्कुल कलेज भेन्सार माने प्रफेसनेलाइज खालामगोन होननानै थगायबाय न'खर न'खर साख्रि होगोन होननानै थगायबाय वान भट वान जब होननानै थगायबाय दिनै बिफां गायनायनि 10,000 थाखा साफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बार्सफोरनो होगोन होननानै थगायबाय दिनै बिदिनो थगायनाय सुइजारलेण्ड बानायगोन होननानै थगायबाय दा बेबायदि थगायनाय मोनसे लक्ष्मण रेखा बारनानै जेरखम राबना सीताखौ खावना लानानै धंस' जादों थिग बेबादिनो प्रमद बर'आ धंस' जाहैगोन UPPLआ धंस' जागोन दिनै रायजो राजाफ्रा साखाफारा बिनि फिननायखौ दिनै नेगासिनो दङ दिनै जुद्धआ जेब्लानाखि जायो होमबासो बुजिगोन जे प्रमद बर'नि मिथिङाव मानो मानसि गैया प्रमद बर'आ मानो दिनै रायजोफोरजों होसोजाखो प्रमद बर'आ दिनै माने रायजोफोरजों मानो अनसायजायाखिसै बिनि हिसाब खिथाबा जागासिनो दङ बिथाङा नै 5 बोसोर जानोसै दिनै बिटिआर सुक्ति जानाया 27 जानुवारि फैगासिनो दङ 27 जानुवारिनि दिनै सिगां बिथाङा मावनानै दिन्थिनो हानांगौमोन 5 बोसोराव जे बिटिआर रेकर्डनि नैबे मोनसे सिन नङा होमबा दिनै NIT जाखांबाय जोंनाव नङा होमबा दिनै माबा मोनसे जोंहा मेडिकेल कलेज खुलिखांबाय सेन्ट्रेल इउनिभारसिटि बड'फा उपेन्द्र ब्रह्मनाव बर'माव जाखांबाय बेबादि 5 बोसोरनि गेजेरावथ' लुखांजानाय जासिगौमोन ना नाथाय बिथाङा हायाखिसै आरो अलरेडि बेखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि बारा देरहानाय नङा आरो बेखौ जों मिथिनो हायो दिनै उदालगुरियाव सन्जय सरगयारि होननाय सासे MCLआ दल टेक खालामबाय बिनिफ्रायनो फोरमान उदालगुरियाव UPPLआ 0 जानो थांगासिनो दङ दिनै गबिन्द बसुमतारिया गाबोन जुदि इलेक्सन गेलेयो बे 4-5 नाम्बाराव थाहैगोन नीलुत सरगारिया 4-5 नाम्बाराव थाहैगोन दा बेबादि अबस्था बिथांमोननि अबस्थाया प्रमद बर'आबो गावनि समस्थियाव देरहागोना बिराद रिक्सि जानानै दं बिथाङा दा बिथाङाबो जेननायनि लामायावनो दङ दिनैहाय हयथ' 5%सोल' बारा थाथ'गोन बिनि आखायाव जेब्लानाखि इलेक्सन डिक्लेयार जायो बियो आरो बिबो रुंबावगोन प्रमद बर'आ गावहानो भबिसतआ दिनै खोमसि जानानै दङ दा ओंखायनो बे राजनितिक दलआ दिनै जेबो मावनो हायाखिसै दा बे UPPLखौ दिनै बिदाय होनो थाखाय साफ्रोमबो रायजोआ रेडि जानानै दं आरो बेखौ लानानैनो दिनै जोङो ओरियेन्टेसन प्रग्राम मटिभेसन प्रग्राम जों लागासिनो दङ भबिसतआव इउथ्सफोरनि थाखाय जों BPFआ मोजां मावगोन बयनिबो रायजो राजानि थाखाय मोनसे इनक्लुसिभ ससाइटि जोङो मोनसे पुर्नांग मोनसे समाज दानानै मोनसे आदर्श बड'लेण्ड दानायनि जे सिमां बेखौ जोङो मोगथाङाव महर होगोन बेनो जोंनि BPFनि सिमां हाग्रामा महिलारिनि सिमां आरो बेनो बड'फानि सिमां आरो सर्बस्व रायजोआ बेखौनो लुबैयो So thank you, sir. Thank you for watching. Love you.